हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर' आरो आबसुनि सायाव रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय। जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे टाइमाव डिवाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानै बिथाङा होस्रिखावदोंमोन बास खर'आव गाखोनानै। प्रमद बर'आ ओरै 50 ओरै 50 डिवाइड आसाम 50-50 होनदोंमोन। गोबां रायजो राजाफ्रा सापर्ट होदोंमोन। गोबां जोंनि गामि ओनसोलनि जेसेबां गोरिब गुन्द्रा बोराय बेन्थ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव बयबो बाहागो लादोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै प्रमद बर'आ बिटिआर सुक्ति खालामनानै मा खालामखो? बर'नि जि गोजामसिन दाबि बे दाबिखौ बरबाद खालामबाय गेजेर ससेयाव। आरो मोनसे खोथाखौ आं दिनै रोखायै बुंगोन। मोनसे टाइमाव हाग्रामाया जेब्ला बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंदोंमोन बे टाइमाव आबसुनि मानसिफ्रा बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया जोलैनि हांगार, बेनाव बर' जाथिनि थै गैया, बिथांखौ बर' रायजो राजाफ्रा होसोनांगौ। दिनै बिथाङा मानो बेबायदि खोथा बुंनांगौ होननानै गोबां आबसुनि नेताफ्रा प्रमद बर'मोनहा बुंदोंमोन। जेब्ला हाग्रामाया 2018आव आलादा रायजो मोनथ'वा जाथ'वा बेफोरबायदि खोथा बुंनायाव प्रमद बर' आरो आबसुनि माखासे मानसिफ्रा बुंदोंमोन। नंगौना नङा रायजो राजाफोर? कमेन्टआव लिरनानै हर। दिनै फैयै फैयै फैनानै आबसुनि नेताफ्रानो दिनै मा होननानै लानो गोनां जाखो? सेन्ट्रेलाव आलादा रायजो मोननायनि एबा सेपारेट स्टेट सोरजिनायनि जेबो बिथांखि गैया होननानै बिथांमोना बुंदों। अब्ला बै टाइमाव जेब्ला हाग्रामाया जि बुंदोंमोन गैथ'वा मोनथ'वा होनना बुंदों। नाथाय दिनै जि खोथाखौ हाग्रामाया बै टाइमाव बुंदोंमोन बे टाइमाव बुंनाय खोथाखौ दिनै आबसुनि नेताफ्रा मानो बुंनो गोनां जाखो? पलिसि गैयानो, क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि। आबसुआ दिनैनि दिनाव बिदि बुंनानै लानो गोनां जाबाय। अब्ला जोलैनि हांगारा सोर जाखो? हो? सोर जाखो? सोर जाखो? दिनै रायजो राजाया बेखौ मोनथिगौ। आरो नोंथांमोनाथ' नांला होननानै बड'लेण्ड नांला होननानै फैखाबाय दिल्लीयाव। माब्रै नोंथांमोनहा साइन खालामखांनायनि उनाव दोनथ'दोंसो होननानै माब्रै बुंनो हायोब्रा? आसरित! आयौ ओरैबायदि नंखाय खोथा बुंनानै पलिटिक्स खालामनानै रायजो राजाफोरखौ माने जाम्बा खालामजोबनो नागिरजोब्बाय नामाब्रा नोंसोरलाय? हो? दिनैनि दिनाव नोंथांमोना बेबायदि बुंनो लाजिनांगौ। बुजिबाय? बर'आ बे एकर्डजों गोजोनाखै। नोंसोरो बेबायदि लिरनानै गारबोनो नाङामोन। नोंसोरो दिल्लीयाव फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ बेबायदि लिरनानै गारबोनो नाङामोन। नोंसोरो जोलैनि हांगार प्रमद बर'। बुजिबाय? नोंसोर बायदि गोरों गोरा थानानै दिनै मा खि मोनजानायनि बेबायदि साइन खालामनानै फैया? दम दङब्ला मिटिं खालामनानै गामि गामि हाबनानै खोन्था। मानिगोनां आबसुनि नेताफोर दैदेनगिरिफोर। लाजिनो रोङा नोंसोर? पिस एकर्डनो ना? फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन दम दङब्ला खिन्थानानै हो। मा खि मोनजानायनि दिल्लीयाव बेबायदि साइन खालामनानै फैया? नोंसोर हायाबा हाया जिरायनानै दलद थामोन ना? गेजेर ससेयाव मानो बेबायदि खालामखो? मानो बेबायदि खालामखो? बिसिबांबा गोजौआव थांखाबायमोन। हो? दा बिथांमोना गावसिनि सरकार फैनायखाय बड'लेण्ड नांला। खिन्थु हाग्रामाया जि खोथाखौ बुङो सैथोखौनो बुङोलै। सोरबा आबसु इउपिपिएलनि खोथाफ्रा मोनसेबो लाजाया, मिनिंलेस, बेसलेस। नोंसिनि खोथाखौ लानानै सेन्ट्रेलाव पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बुंनानै जेबो लाब गैया। नोंसिनि खोथाखौ लानानै बर' रायजो राजाया थांनानै थाया। सोरबा प्रमद बर' सोरबा आबसुनि प्रेसिडेन्टनि सासे सानैनि दैदेननायाव जों बर' रायजोआ मालाबाबो थांनानै थाया।
नोंसोरबायदि नेताफोरखौ बेस खालामनानै बर' रायजोआ माब्लाबा थांनानै थानो हाया लाजिनांगौ जिरायनानै दलद था बुजिबाय।